Lan garing थांगोन लाइन गारि माने आं ओंखाम जाबा अबेनिनो आं एकदम बेंगल खाथि Mana? Ini थांना गारि नों गारि लाबोखादों गारि माने आं सुरु थांनो नागिरदों खोनायाखै लाइन गारि थांगोन लाइन गारि माने आं ओंखाम जाबाखै ओवर एक्टिंग करता है साला ओवर एक्टिंग की औलाद गारिया गारना फैदों मालाय गारि नेदों नामा अबेनिनो आं एकदम बेंगल खाथिनिसो No, God, please, no, no, no. थांनो फैदोंमोन आं क'क्राझाराव मा लायनो होदों मबाइल जाला बेंगल फैथारदों गैलाना आं सानथामसो जाबाय फैनायानो LOL. आंबो माबायाव थायोमोनलै ओमफ्राय बेयाव गसे दं थायोमोन आं विंगारा थांबायना नै बे विंगारा क'क्राझाराव ओइ लाफैगौ थांफिनजायाना आङो ओरै मा थांफिननांगौ क'क्राझाराव थांनो गारि फैगौ ना आरो जों रायज्लायना हरसै जायोना थाङो क'क्राझाराव थाङो थाङो क'क्राझाराव विंगारा फैबाय बे क'क्राझाराव जों गारि हमना हरसै बे थाङो औ दस्रायाव लाङा आं क'क्राझाराव थांखाना क'क्राझाराव थांनो नाङा होननायसो गारि Ini